Biri fungadi deh. Mokhang suah maya. Sekali ni sampai coklat jangan hoननानै बुंदों आरो बोथाय चक्लेटआबो Waiting tamadang. Coklat. Sekarang coklat जायो deh juga Dhaniskha. Johnny लोंग्रा जाबाय बयथिं मामा जासिगोन नै चक्लेटखौ आरो ना चक्लेटआ ओमफ्राय गांब्रुमसिना अख्रुबलाबायबावो होननानै ओमफ्राय जिद होनगासिनो आयु लाजिथो मिथिखा नोङो ओंखाम सुहैग्रोदो हनै बेङाखैनो मानसियानो चक्लेट मेथाइ होनबाथाय ब्रुमसिनो सिखारखायो वाव मोखां सुयो होनो फै हामा दे जे ब्रास खालामनांगौ हाथाया एम्फौ जायो नोंनिया हाथाया गेसाव जाबाय एसे थां मिथिबाय ब्रास खालामहैदो धनिस्खा थां बारा मेथाइ जाजाया ABCD फरायनांगौ मिथिबाय अख्रा जाना दे কি হইছে मोजां गासिनो जोंना হ্যাঁ ধনিস্কা धनिस्खा होनलायथारो गाहामालाय কি হইছে बाथारदों आयु नै नायखा गाज्रि सबाब दागोन धनिस्खाया बिमाजों बुलायलायदों नै लाजिया होनलायलायबावो आबैसो दा आंनि मामासो बियो बिबैजों रायलायदों नै धनिस्खाया आइदै आव होनदोसो आइदै गाबबाय आव होनाखै आइदै आव होनाखै धनिस्खा लाजिया नोङो हो बिमाखौ बुलायनो हाबाय नोङो मोख्रेबलायबावो होनलायलायो खोन्थानोबो होनलायबावा माबा जाबाय दा दाउस्रि बै न'आव जेरै दाउस्रि माबा न'आव फियोना दाउस्रिफोरखौ अख्रा एखे बुलियो चकलेट जानोबा चकलेट धनिस्खा फैद' चकलेट चकलेट न आंनिसो बे बाबायाबो थां नोङो जुलावनि हिनजाव धनिस्खासो गाहा धनिस्खा होनलायो धनिस्खा होनलायलायबावो गावखौनो बे बिखुङा अबाव हायब्रानानै बिदि गोजा जाखो बेना दुस्ट' ओइ अनजालु दे होनलाय दे ओइ बाबानि दे ओरखाबनो अ अनजालु
लासिया लैबावो लासआव बुनो हानाय मोनथाराखै गावखौ गावहा गुंगाया हनै गुंग्राया छि जेजे होरोदोहाय होरो हरलाय हरलाय हामा ए हनै थांबाय आगैया हनै दैयाव